खुलुमबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो सानसे मोजाङैनो दङ बेनिफ्राय फाइनालि दाखालि फुजाजों आंजों माने कर्ट मेरेजआ जालांबाय स' बिनियाव बयबो नुदों जानो हागौ ब्लगखौ बेनिफ्राय बयबो सोंगासिनो दं जे हाबाया एसेबां फिसा जाबाय एक्चुअलि बे हाबा माने हाबायानो माने अफिसियेलि माने ल' हिसाबै जों हाबा जाबाय ओमफ्राय रायजोनो रिसेपसनखौ होगोन जों बर'नि नेमखान्थि बायदि जानो दंबावो बेखौ एसे गेदेरानो प्लेनिं खालामनानै होगोन साननैसो उनाव नोंथांमोनाबो बयखौबो आं इनभाइट खालामगोन आरो ससियेल मिडियानि जेरै आं फोरमायहरजोबगोन स' दिनै आफ्टार कर्ट मेरेज माने साननि उनाव ओमफ्राय दा फुजाफोराव बिथाङा डिउटियाव थांफिनसिगोन बेनिखायनो बेखौ माने ड्रप खालामहैगोन आरो गाबोन ओमफ्राय दिनै ओरैनो बेरायनो होननानै ज' जोङो फैबाय माबा दार्जिलिं अफ फ्लेभार ना मा होनो फ्लेभार्स अफ दार्जिलिं बेयाव मम' जानो थांगासिनो दङ जों साथाम आं ओमफ्राय नै गयारि बेनिफ्राय नै रुपम ओमफ्राय दिपुर बिलाव दसे ओरैनो पेकेजा फैदोंमोन नालाय नेथ'बाय दसे आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेरायनायखौ ओइ मा नांखो मोदाय रखम नुदों माथो बिदि खालामनाङा ना दिपुर बिल थान्दा थान्दा नोंथ' नुफेराखैमोननो हुगारगासिनो लिपस्टिक ना माबा मोनसे नांदों स' ट्राफिक जाम बेखायनो माने एयारपर्टआव फैयोबा मानसिफोरा एसे सर्टकाट जायो होननानै फैनो नागिरो ना माब्लाबाबो फैनाङा ट्राफिक बांसिन जायो बेयाव मोनसे मोनगोन बैयाव मोनसे थाबोबाय आरो आवगायाव मोनसे मोनो माने मालाबा ओरैबायदि जायो ट्रेन फैनानै टाइमखौनो होसोनो हाया माने स' आं प्रिफार खालामगोन थारमाने मानसिफोरखौ थाङोबा जालुकबारिखै थां थाब मोनहैगोन एक्सट्रा फैबा बेनि थाखाय जिमान सर्टकाट मारिनो नागिरबाबो नांथागोन स' फैयानो मोजां थारमाने स' फाइनालि मोनहैहां वेदारा बिराद मोजां आरो ना थान्दा अखा हाखांना दासो गारदो दोमैलु मा होनो बेखौ दोमैलु अखाबो हाया सान्दुंबो दुङा अखाबो हाया सान्दुंबो दुङा ओइ जायाखै नोंना आरो नै ओरै टार्निं लाबावदो सालायनानै मोजां नांदो आरो मा जाखो गयारि गाना बन्द खालामथ' मा जाखो दे ब्लग बानायनाया मा जाखो माने जाबावदों माखोबा दखानानो बन्द जाबाय माथो गोसोखौसो दुखु मोनलाय लांबाय आं दखानानो बन्द जाबाय दा मा खालामनो दखाना बन्द माने कारेन्ट सारेन्ट गैयिखाय अखा हाबाय दंमोनथ' कारेन्टानो गैया बेखायसो बन्द खालामखो ना माखो फैनायनि सिगां फनबो खालामजायासैना आरो फन नाम्बार थाखाना फनखौथ' खालामना लानो हायोमोन ना नङा आं आरो खुला जागोन होनना सानदों दिनैनि दिनाव बुहुद दखान बन्द अखानि थाखाय कास्टमारबो गैयाना अखा आरो मानसि ओंखाराखै दहाय सानाव होनबा दिनै लामायाव खालिसो लामाफोरा होनबा मालाय अखा गैथारि सान्दुं गोसाखाय अखाखाय दिनै उन्दुदोंमोन आरो न'आ राजोआरि थान्दा माबा इनि फ्लेभार्स अफ दार्जिलिंआ बन्द दिनै स' माने नैयाव जालांसै मा होनो फेटबिलियाव हाबिबि काम टु फेटबिलि जाहोदो दिनै पार्टि ना रुपम पार्टि जाहोदो हाबा जाबायबालाय हाबा जाबाय नामा होनदों हाबा जाबाय नालाय पार्टि थुप्पा दङथ' नै मा थुप्पा जानो नोंलाय आं थुप्पा जागोन चिकेन थुप्पा अर्डारा फैबाय होनदों फैबाय जोंना अर्डारानो बियो चिकेन हाक्का नुडल्स आङो थुप्पा जागासिनो आंनिखौ आं लाना जागोन दे होलायनाङा जादो टेबोल गेजेराव जिरायनो नागिरबाय नै जाजा थाङासै कक मोनसे लाबोनोलाय नै प्रन फ्राइड राइस खिन्थु बेयाव प्रनखौनो नुवाखै माथो स्ट्र' मोननांगौमोन ना
जाजोबनो हागोन ना हाया जाजोबनो लानायाथ' लादों नागिरनांसिगोन हागोन खोमा नोंसो हागोन ना कुकारफोरखौ आं थुप्पाखौ हाया आङो बेखौ मम'खौबो जाना नायाखैमोन जाना नायनोसै सेजवान माखौ दोनो नायनो नोंसो जानो हागौ हेल' जाखांबाय दा जाखांनानै जोङो माव थांगोन बेखायलांसिं फै म'आव थांगोन माने आरो बेलेग प्लेनिं नामा दा जोङो नैबे फेट बेलिनिफ्राय जाखांनानै थांगासिनो आरोना वेडिं ब्लगखौ आंसो लाना होगासिनो नालाय मानसियानो फनावनो बेस्थ'ल' थायो जेब्लायबो बेयो जाहैबाय जोंना बेरबारि माव थांगोन दा गणेशगुरि माबा लायोनो रांखिनिया थांगासिनो दै सिमबाबा